जाबायलै आइफोर जाबाय जेबो जानो थाखाय जाबाय जाबाय हेलो गाइस डाबल गाइस दा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय बयखौबो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ दा जोङो क'क्राझाराव थांगासिनो दं दा मोनसे ट्रेन्ड्स होननाय मोनसे शपिं हल गोदान खुलिनाय खोनादों बेखौहाय जोङो नायनो थांदों दा बेवहाय जोङो बाया खालि सेल्फिल' लागोन गाननायनानै थांगासिनो दं दा नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय थादो मोजाङै मोजां जोबजासिम नायाबा मबाइल डिसप्ले बायगोन रायजोफोर खोनाबायना गोलैनानै मबाइलाव आरो शेयार खालामोबा लामायाव फैसा 5 थाखा गनाय मोनगोन बेथ' खाथांखा सोरबा गार्लफ्रेन्ड मोनफेराखैबा गार्लफ्रेन्ड बेबो खाथां माबाखौ बिदिनो रायजाबा नायलांबाय थादो बेखौ हाफ प्लेट दीजिए एक हाफ दो एक माबा राइस बासमती राइस नङा बासमतीजोंसो बानायखायोब्रा नायं जाबायलै आइफोर जाबाय जेबो जानो थाखाय जाबाय जाबाय जाखांबाय एकदम साबा बिसोर साबा सोबगोननासो जाजायालै रावबो दाजाफै मिथिबाय सिखिनि आरो मानानै साग'दांलै बयबो खामानि गैयालै दाजा औ नै जों थारैनो ट्रास्ट शपिं हलाव सौफैमारबाय दा आङो जा हायो नोंथांमोननो मा मा दं
मा रोखोम गस्ला लंपेन्ट दं बेखौ देखायलांनो नाजानोसै जा हायो। मोजांथ' दङ जोङो नायनायावहाय, दामाबो मोजां। दा नोंथांमोनहाबो रायजो राजाफ्रा लांफैनो हागोन ट्रास्ट शपिं हलावहाय। मोजां ब्रेन्डनि माल दं, दा बासिनानै लांफैनो हागोन आरो नोंथांमोनहाबो। मोजां गस्ला दं, दा बेखौनो जोंबो नायफैदों। नोंथांमोनहाबो फैनानै लांफैबानो जाबाय मालाबा।